ববাই মালাইনে নে আং কয়েকদিন লাগানো ববাই ফোনো কক সালাইকা বতিনি জরা মানে আনো জরারিকা ককখা যে 19 মে 2025 সাল মারিও ইন্ডিয়া গভর্নমেন্ট যে নোটিফিকেশন রিজাক মানে আবো 30 দিন ডেডলাইন রিজাক যে ইলিগেল মাইগ্রেন্ট ন নাইতুগুতি খাইনানে কিন্তু দিল্লি মহারাষ্ট্র গুজরাট বা আসাম রগ ইলিগেল মাইগ্রেন্ট এগেইনস্ট गोबां बस्ति सबाय जाखा रमजागै दङ अथच त्रिपुराओ गोबां और बस्ति दङ गोबां इलिगेल माइग्रेन्ट नगर रिक्सा गाड़ी बा गोबां दुगान नगरी दङ अथच और कोन एक्शन गया एका अ खादुमानि कगन अब आगिबन चिठिरिका आइफन तिनता कैसे मेमोरेन्डम तुबुई बबे मालाय थेका काय जरा काहाम दिका तिन अनेक खननिका आं बबे 45 मिनिट नुपर कक सालायका आं बने विस्तारित साका आगरतलानि गोबां समस्या पार्वत्य चट्टग्रामनि बर फायो और ताम समस्या सिस्टिं काचिनि एडिसि एलाका अकगन बना आं सराय सराय साका अमन कारिब तेबो चिनि अरनि जे समस्या रंग तुयै बना आं सायखनारिका ब कामके खनाका एकाबा आनि खयनि गोबां मा किसु समस्या तुइनंग बांबन सायखनारिका पुलिस डिपार्टमेन्टनि गोबां मा कर के बाबो नायनायनि साव एका काय सबसे कम का आं बन खरां अतर खायसे बन सामाने कक का इलिगेल माइग्रेन्ट इशुनन तुयै अबन आं बन साका एका बबन नायनायनि साव जा रायदाति ताम खायतंग अब आं नायनाय नोंका वानादि एका का अब खायनाय साका सर इलिगेल माइग्रेन्ट एखौ थानिवो जेटा पान्दारगो गोबां ककरा नि खुसु अखरै सांका आबनो तैनो बाक्सा कक रिप्लाइ थानिवो सावो जेटा साइथिं बाय इंगा पालनि सामुसे अब तामसनाय साराप फरगनो पाल आंखाय पाल दिया दिबा आंबो पाल बेन तंनाब्ले आं रंजित देवबर्मा मालायनल बागे प्रोग्राम खायो बा मालाय दं राज्यपाल बाय मालायखा दिनै और पुलिस डीजी बाय मालायखा खोनाबोता आसाम राइफलनि अरनि ब्रिगेडियर बाय मालायना आनि सिदुलुं थाका नोंबो जुगाजुग खाय मालायता आं रंजित देवबर्मा मालाय माने साय যদি और मिनिस्टार अफ चिनी मालाय खांके तेबाबो राखामु बसायना खामु जेखाने हिमंत बिश्व शर्मा बसाय साइतंगो रेख्लायनाय आगने पाब्लिक मीटिंग ऑफिशियल साइतंगो ओ जागा चिनी मिनिस्टार का तांगे साइमेया तांगे बर कक खायजाबना कराखाय साया ना कोन एक रैली वो हिमका बरंग नु गेबले आबर के आबनि बागे नां सानाने मुसुंगो जे जों पालखाय को खायनानि केन खायदिता हायदि नन सा माना खायबा एका बन नुंगुइबो ताबो रेली खायना नुंगुइबो एमएलए से नुंगुमा से फाया के तो आं बन तम खायनाबा नन सागा आं फायनाय तंनायनि सामान पर फोन खायगा फोन रमजा दिनै जों गोबां मा जागा प्रोग्राम खायना थांगो आरो नै नेतारनो साजागो जेमन बेहेला बारिबो जों प्रोग्राम खायना थाका बन साजाका नेतारनो फोन खाया बरं सचिनि प्रोग्राम ना केबेंना निबागै सालसन सिगां आरो प्रोग्राम खायरो रेली खायरो अमति खायता गोबां मा उत्तर महारानि पुरा खायजाका गे अमबाय तंनिया ना गे सुतरां जों मानसुंना नांनाय देशनि जाक्ति फनंथो चिनि दफानि हानि विशेष कयरा अ ताबुंनि अ जरावो इलिगेल माइग्रेन्ट इशुनो तुयै जों कक फरां माथि सानाय तबे सेकाने टाइम सिडुल मते हंगे तिनि निनि साब्रमो प्रोग्राम तंमानि कियाबा तिनि ननो तिनि हेडक्वार्टर बसकां से नुजा तिनि निनि इलिगेल माइग्रेन्ट पोस्ट बेंक प्रोग्राम तांगे स्टॉप थाखाथार मनो साब्रु मनो तिनि चिनि प्रोग्राम तंमानि मियाने आरो नि एमडीसी देबजित त्रिपुरा आगि न छिदुल खायलाय जों कक सालाय आरो खायमानि मिया हठात कायै मेसेज दिखा जे आरो तिनि प्रोग्राम कैंसिल खालायजाखा होनो अलकाय आरो नि गोबां मानसिनि त्रिपुरा मथानि बर ता अन्यान्य बर ससियेल वर्कर आनो फोन खाय साका तांगे आरो खामानि देबजित त्रिपुरा साका मिनिस्टार खरंनै आनो साका खोनानि प्रोग्राम ने कैंसिल खालायदि नै एका बन बाय कैंसिल आं मा खायजा एका मिया आरो तिनि प्रोग्राम खायनानै ताइसा चेरारक सालायका जों प्रोग्राम खायनाय नों फायदि सार आं साका आं आरो थांला नेक्स्ट समय जुदि प्रोग्राम खायखाय आं थानाय तिनि गोबां मा जागा आनो प्रोग्राम खायना बागै सानका आनि शिड्यूल गोबां मा जागा प्रोग्राम मुंनाय अब प्रोग्राम खायनो थानाय खानाबो दंगो सनिबो दंगो आरो प्रोग्राम मुं दंगो 12 तारिख तारनो चीफ मिनिस्टार थानाय अब तो शिड्यूल थांका इनका 12 तारिखनि परता गोबां मा जागाव तिनि अंकंनायता माने प्रोग्राम चलि तंनाय अम कन्टिन्यू चलि तंनाय का आनि प्रोग्राम व्यापार बतिनि और डीजी साहेब जखन आं कक मालाय सरो आं बनबो साका बसाव पीसफुलनि प्रोग्राम खूब गाहाम जों माने अबन बागै जों एप्रिशिएट खायनो न ini je slogan one Tripura one voice Bangladesh go back o slogan tu jung je ya prepare mane puso te asa pade ni obro sai mana o one Tripura one voice Bangladesh push back o slogan no tabo farang ki sajage tong norok ni media te srang jati dongor hinto onno je media te norok public ro buseke hamla busek support khai tong comment pori nai di
কমেন্ট পরীক্ষা নরক সাইমানো রুকরংনি বখানি কগনো কমেন্ট আছে মাধ্যমে जों সাইমানো इंगाखाय जों आं साइमानो जे अम इतिमध्येनो विभिन्न सिभिल ससाइटि आंबो फाइमालाय फैखा चाकमा हदनि बरक आंबो फाइमालाय फैखा बरक बोताम जिंजाला सैतो इंगा अमनो बागैनो आगामी दिनाव चिनि जे अ इस्यु न तैयै अ नेशनल इस्यु न तैयै जों तेबो खरां कराखै मातिसनाय चिनि मुभमेन्ट टेप कराखुंनाय कायसा जागा पाठ्यक अमनो रंजित देबबर्मा नायो अ नेशनल इस्यु न जा कोन इंडियन फ्लैग न तैयै नेशनल फ्लैग न तैयै मुभमेन्ट खायनाय केबो केबो अबनो पार्टी फ्लैग न तैयै मुभमेन्ट खायनाय इंगा अ दाबि तो अ जे नोटिफिकेशन तो म त्रिपुरा मथ दाबि खायमा माया आईपीएफ दाबि खायमा माया इंगा काय म तो नि बीजेपी दाबि खायमा माया म केंद्र सरकार नोटिफिकेशन खायै से म ताबो अ इस्यु न कसाय फायो के अ जागा न पार्टी न तोर जागै जिंको न जातिनि इस्यु न खाय नसि कोन जागै ताम लाब तांगै पार्टी इस्यु खायनाबा और जत नखना इंगा काय निने पार्टी फ्लैग काय और बीजेपी बा सीपीएम बा निने आईपीएफ तिनि बरफा फाइनाबा सिविल सोसाइटि फाइना फाया के नेशनल फ्लैग तै खाय इंगा काय अबनो तो अबनो अनेक बरक चाजा ग्यांगो आं बाय बखा फानसा ग्यांगो के बरक नमति कक किसमिसा उद्रु मुद्रु साइतम अब कुनैया पब्लिक न सेस कक सावो पब्लिक न एमएलए सलामो पब्लिक न मंत्री सलामो पब्लिक न सेस कक बा आगामी दिन साना सर बांग्लादेश जे गुबेके सामने आरो केनि पुरो काट अफ इयार बा दाल जे रिसेंटली जमान जरा जे फागे बरो सिमिना ना पुइलन सिम जे 71 रहो जे फागे बरो खरजना खानादे ताबुक अब नोटिफिकेशन जेता माने और काटा बियार रिजाक करे 2017 जे नोटिफिकेशन तिख्लाइमेन आरो काटा बियार करे 2021 नोटिफिकेशन तिख्लाइमेन आरो काटा बियार करे और काटा बियार नि प्रश्न या और इलीगल माइग्रेंट साबो बना नाइटुक तिख्लाइनासे ले अब लिरबा एके आबनि बागिनो साबो जे ताबु इमप्लिमेन्ट और जत बीजेपी शासित राज्य उंटंगो गुजरात उंटंगो महाराष्ट्र उंटंगो आसाम उंगै तंगो तारपरे काकाय निने महाराष्ट्र उंगै तंगो के त्रिपुरा उंया के आबनि बागिनो आं साका महाराष्ट्रनोबो आं साका जों गभर्नमेन्ट तंगै लाब करिखा जों त्रिपाठिक एकर्ड खायखाबो इमप्लिमेन्ट उंया जों लैंड राइट्स नि कगो साकाबो इमप्लिमेन्ट उंया पॉलिटिकल राइट्स नि कगो इमप्लिमेन्ट उंया एकाने बीएससी बीसी चेयरमैन को इलेक्शन वन को आबो उंया के जों सरकार तंगैले तम लाबा के आबनि बागिनो आं सावो जों अरनि जेसे खायफाना जों मन्त्रि सब नाय नों आईपीएफ तिनो साका त्रिपुरालेण्ड मायावै तांगै नों सरकार बाय तंगना नेहनाय जोंनो साकाब्ले जोंनो बासन निखाब्ले जोंनि लिडार मन्त्रि एमएलए ताबुक जा साइ तंनाय बरं साकाब्ले नों त्रिपुरा लेण्ड सिमाय आंगाखाय आइ नों तांगै सरकार बाय तंबा नखर फायदि हिनि साकाब्ले के जों ताबुक माय आं तफोर जोंखाय तां तंनाबा जों नखरना नांनायता आनि कखाय अबसे नखर फायकले चिन ताम असुबिदा तंबा ताम असुबिदा तंग जनगण तै लामा नखरनाय जिरे खंनाय हायदि तकैसा लास्ट पक्सुमु नंनि पालन नन जेमन डिविजन नि मकला ना हारि तंग नन आज जे डिविजन मकल नि नन ना हार तंग नन ताम पक्स हारनम पक्स तरफन डिविजन दा तंग ताम तंगाबन नाया आनि मुभमेन्ट थिक तंग पब्लिक आनो समर्थन खायो अनेक नेता सावो जे कतर कतर रेली बंनि मकल नुगिया सावो 13 जना बरक तैये रेली खायो हनाय रिजा खाबले नुखनाबले रेली 13 जना तै खाय काम तै डायलग सिमि रि लाभ करे सामंग से नुंना नांगाने ननि डायलग कतर कतर रि कोनो लाभ करे सामंग से फुनु बे तिनी सामंग बायनो रंजित देबबर्मा अमनो पुइतु साबो जेता कक सावो सामंग बाबो ना खाय फुनुगो राज्यपाल बे मालाय बेखा तिने डीजी बे मालायखा खाना आसाम राइफलनि ब्रिगेडियार बे मालायनाय अमतेखाना सामंग खाना आगाम दिनाव दिल्ली थानाय